Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. Ang channel teman गासिबो बरायलायबाय आयौ जुथा नुबाय ओमफ्राय जों दिनै क'क्राझाराव जि जाबाय थानाय रागाम बे प्रग्रामाव थांनो नागिरदों ओमफ्राय आङो रावबो गैला ओमफ्राय इयाव सासे फैदों ओइ लामायाव सासे दं दा बे जोंनि आबै मा सोरखौ दिन्थिदों दिन्थियाखै आबै आं भिडिअ'सो बानायदों खुलुमनोसै आबै खुलुमबाय रायजोफोरनोसै आं मा बुंनो ओमफ्राय आं दिनै मा होनो जिखिनि जों थांनानै जिखिनि माबा खालामो ना जों जेखौ नुयो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोखि ना जेसेबां हायो एसेबां आरोखि ना जेसेबांखौ हायो एसेबां दिन्थिसै हायैखौ लायमाथो आरो थ' होमब्ला आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो जों गारि गाखोनोसै साना जा मोजां नुदों सयथिबो फैनानै दा मोनफैबाय जों कारिगाव येहे दैमालुनि माबा दङ स्टेचु एलाय दैमालुनि स्टेचु दा मोनफैबाय जों कारिगाव ओमफ्राय कारिगावनिफ्राय जों दा थांसिगोन बिराद सन्थ्रा मोनो सन्थ्रा खमला जों सन्थ्रा होनो माने आयौ लिरनांगौ ओरैबादि होमबालाय फैनानै एकदमबारे जोङो दा मोनफैबाय जि जायगायाव प्रग्राम जादोंना बे जायगाखौनो मोनफैबाय जोङो एकदमबारे फैनानै जोङो प्रग्रामखौनो मोनफैबाय Yaho, we are now cultural complex. Da सफैबाय cultural complex. Unfortunately, जोङो ओंखाम जानाय मानाय बेफोराव एसे लेट जाबोबाय. But now जोङो दा सफैबाय आरोखि ना. केबे Bye-bye. Finally, we are now cultural complex. Drive slow, please. बहुत बार शूटिं लाबाय जोङो बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय ओमफ्राय दा थेवबो सफैबाय आरोखि बेयावहा We are now program दा प्रग्रामाव सफैबाय Yes प्रग्राम सफैबाय दा एसे नायसिगोन बैयाव सिटि एक्चुअली नुवा आं दा क्लियार दिन्थिनोसै This is cultural complex लोगोफोर बे आरबियान माने आब'रिया ब्रह्मनि भिडिअ'आव माने बेयो प्रग्राम खालामबाय थायो ओमफ्राय हि इज जोंनि बिराद मोजां लोगो मिन्स बिदाखौ नांगोन आरोना मानो होनबा आदायासो जोंखौ दोनबोदों दिनैनि प्रग्रामाव ओमफ्राय नैबेबो बेयो जों फैनाय गारि आरोना बे आदानि गारि बियो ओमफ्राय जों बे गारिजोंनो फैदों लानानै फैबाय जोङो दा लोगोफोरजों एसे मिट खालामनोसै मामालाय boleh
Hi guys. Yes, Borgoary. Yes, Emmanuel actor. दा जों आफ्टार रेस्ट जिरायखांनायनि उनाव जोङो ओंखाम जानो थांनो नागिरदों नै बेयावनो माने बेनो माने बर'नि हारिमुनि नेरसोन आरोखि ना नेरसोनखौनो होनांगोन माने बेफोरबायदि स्टेचु गैयाबा मुर्ति गैयाबा जोंनि बर'नि हारिमुना सोर मिथियो स' बेयाव हारिमु आरोना ओमफ्राय नै जोङो दा फैनानै दसे जिरायनाय लोगो लोगो जोंखौ ओंखाम जानो होबाय जोंबो दा ओंखाम जाबाय ओंख्रिया ओरैबायदि टेस्टि अनला नारजि अनलाजों दाउजों नारजिजों अमाजों ओमफ्राय ना ओमफ्राय माबा माबिमोन आं ओंख्रिखौ मिथिला जिखुनु जा रिपि लानो जाफैदो ओमफ्राय जों दा ओंखाम जाबाय थानि नै फोथायाखैबा गासिबो नै गासिबो ओंखाम जाजोब्बाय दा जों ओंखाम जाबाय थानि आं इनि उनावहाय जोंनि फनखौ दिन्थिलायगोन अके Abu Puzini dance. Actually, जों ओरैनो मोसादोंसो माने this is only just kidding. Hi. Hello. Adebo dong सासे beautiful actress. Hi होनो. दासो मोसागानो सिबाय अन्थाबादा जोंना बिदाया. Actually आङो भिडिअ खालामनो थिनदोंमोन ओमफ्राय हाखु दाखु जों खालामनो हायासै. ओमफ्राय she is beautiful actress. ओमफ्राय आरो side dancers. Ay nagin. Dân hàng cái nào mà nó. After a few minutes, logo mendadak. Baba lay baba. Wow! Apa puzi? Kunci masuk sini tau? Apa bekas tu?
Siapa sampai?